जोंनो सोमोनि बागै निनि बिसिंतिनो दिनै जतन नुक्थुं सिथों साइमानथों ताइ जारा जारा दिनै तामनि बागै अबा हाइजागाव कुटुमलाय दंखा नि बिसिंतिनो बर' साइमानथों दिनै हिंगा तीन बছর उनखा सिनि कमिसन देरनि टिप्रामो थासाइमानि साल अ सालनो रखसावै दिनै जों दिनै मानुजनि बायसो जत्त TWF टिप्रामो जत्त नदाल बुंबा फायो जों दिनै अर मोनजाफैगा तार बाबने परे चिनिबो बागारा फायनाय फायो बर' इनफ्लेट नोटिस फायनाय बेलेखिनो तंथ खायनो मा तंखा बाहायके तंथ मा तंखा गानगाय आव एक समय जों गोबां दाल बिदाल जों खायलाय थांगा आइबन दाल बिदाल खायखांनायनि परेवा जों बाहायके थांजांगै जों फनुगै माया दिनै जों 3 बोसोरनि आके परे जों मथा आसेमाने सालनो जों बागारा बिसिंतिनि जों थांजा माखा थांजा मा माने बिसिंति जों चिनि बागारा माने जों दिसे हापंलो जों चिनि एमडिसि जों बाहायके सनामै माखा अ दिनै बिसिंति एमडिसि सनामै मा माने परे जों नखराव हामजागै थांजानि मारेवा हामजागै बुदि मकलि मुखिबो फनुगै माया हाइजाग्रा जों सगै जाग बनि बागानो जों चिनि कबाय परिनानि बागै चिनि कबाय सिनानि बागै अर जतन जों दाल बिदाल फंलायाव थांजानि मारे खाय जों अरबो जबान नखलाय जानाय आरो जों नागि सिरि सितुओ निजिनि भाषा अ भाषा हाइरकनो जों जुदि खायमा गागा नेक्स्ट चिन बसाबतिन बागै जानाय अ जानानै थामतेनि फादिनरबो जतन हायै जों समर्थन हायनि निङानि हने आंलो करमनो पयनानि मुसुं ताइ दिनैनि फनिसन देव जतन जों गाहाम कर हायै पालि लायनाय हने आं खाथन